बाजु ब्लग इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसेबो बराय हरनानै थाबाय। दिनै आं जेबो ब्लगिं खालामा, आं जास्ट सावरायनोसो फैदों मोनसे बाथ्राखौ लानानै। दिनै OHSLC नि रिजाल्ट होदों। बे रिजाल्टआव सोरबा पास जादों, सोरबा फेल जादों, बिनि बागैसो सावरायगोन। दा गिबियावनो आङो फेल जानायनि बागै सावरायगोन। जायफोर बिथांमोना फेल जादों बिसोरनि बागैसो एसे सावरायनो सानदों आङो। जाय बिथांमोना फेल जादों बिसोरो गोसोआव दुखु लानाङा बा दुखु जानाङा। मानोना बे खेबसेल' नङा, बे खेबसे होनानै जे मानसिया माने नेक्स्ट टाइमाव होनो मोना बे नङा। दा दिनै फेल जाबाय खनसे, नेक्स्ट बोसोरावथ' होनो मोनगोन ना। स' नोंथांमोना फेल जादों होननानै आरो फरायनायफोरखौबो आं नेक्स्टआव होला, गारनोसै आं, बिदि साननाङा माइनाव। दा नों फेल जादों होननानै नोंनि गोसोखौबो डाउन खालामनाङा। नोङो फैगौ बोसोरावथ' होनो मोनफिनगोन ना। बे फैगौ बोसोराव नों मा खालामनांगोन? आं बांसिन मोजाङै फरायनानै आरो बांसिनै आङो मोजां मार्क लानानै पास खालामगोन, बेखौ साननांगोन नोङो माइनाव। ओमफ्राय मा होनो, सोरबा बायदिया फेल जादों होननानै बिराद नेगेटिभ सानो गावनि गोसोआव। सोरबा बायदिया बुंथ'ला आं माबा माबि सानो। स' बिदि साननाङा आरो फरायनायखौ जेसे हायो एसे नाजाबाय था। ओमफ्राय जाहाथे आरो नेक्स्टआव एबारनिख्रुइ बे नेक्स्टआव बांसिन रोंनानै मोजां पार्सेन्ट लानानै मोजां नाम्बार लानानै जाहाथे पास जानो हायो। आरो इंलिसाव होननाय दङ, डु मर इउ रिड मर इउ लार्न होननाय मोनसे सोदोब दङ। थिग बेबायदिनो जेसेबां फरायगोन एसेबांनो नोङो रोंगोन। बेखौ साननानै नोंथांमोना एसे गोसो होबानो जाबाय फरायनायाव। ओमफ्राय दा आङो पास जानायनि बागै सावरायगोन। जाय बिथांमोना पास जादों बिसोरो आं पास जाबाय, 3rd डिभिजन, 2nd डिभिजन, 1st डिभिजन, सोरबा स्टार लानानै, सोरबा डिस्टिंसन, सोरबा पजिसन लानानै पास जाबाय, बिसोरनि सायाव एसे होनो सानदों आङो। जाय बिथांमोना पास जाबाय बिसोरो साननाङा जे आं दिनै पास जाबाय मेट्रिकखौ, आं दिनै थिगसे होख्लायनोसै नायै बेदरै जौजों लोंखावनाया जाखावनाया पार्टि खालामनाया, बेखौ साननाङा। सोरबा बायदि दङ, सोरबा बायदिया लोङा जाया, सोरबा बायदिया लोङो जायो, गासिबोथ' एखे नङाना। बेनिखायनो थिग बेबायदिनो जायफोर बिथांमोना पास जादों बिसोरो सावराय, न'आव बिमा बिफाजों सावराय, बिदाफोर दंबा बिब'फोर दंबा बिसोरजों सावराय। माने आङो बबे कलेजाव लागोन, मा स्ट्रिम लागोन, आर्ट्स लागोन, कमार्स लागोन ना साइन्स लागोन। आरो ओरैबायदि जाय बिथांमोना पास जादों बिसोरो मा होनो, माबादिखौ माने आं फरायलांनो हागोन, मा स्ट्रिमखौ लानानै आं फरायलांनो हागोन बेखौ सानग्रो। आरो मालायनि खोथाफोरजों गोजाव नाङा। नों साइन्स ला, नों कमार्स ला, नों आर्ट्स ला, निजेनि टेलेन्टजोंसो जायो। आङो साइन्स फरायनो हानाय नङा बा आं साइन्स फरायनो हागोन, सोरबा आं आर्ट्स फरायनो हागोन, बिदि सानो सोरबा बायदिया। निजेनि केपासिटिजोंसो नोङो बे स्ट्रिमखौ ला। साइन्स फरायनो हायोबा साइन्स फराय, आर्ट्स फरायनो हायोबा आर्ट्स फराय। जाय बिथांमोना साइन्स फरायनो हाया बिसोरो साइन्सआव लाना लाब गैया, मालायनि खोथा लानानै उनाव गोजावगोनसो। गावबा गावनि टेलेन्टजोंसो जायो बेफोरो। ओमफ्राय दा बिमा बिफाफोरजों सावराय, बबे कलेजाव लानाया साबसिन जागोन, मा स्ट्रिमखौ लानाया साबसिन जागोन बेफोरखौ सावराय। आरो पास जादों होननानै जानला मानला गिदिंलाबायनाङा, जाला लोंला खालामनाङा। स' आं दिनैनि दिनाव बेखौनो खावलायहरनो सानो नोंथांमोननि सिगाङाव। जाय बिथांमोना पास जादों मोजाङै नायदो, आरो जाय बिथांमोना फेल जादों एसे गोसो होसिनदो फरायनायाव। आंनि बुंनाया एखिनिसै। बाय।